मेथाइआ जोंनि बिनि नङा दे मोजां गाज्रिखौबो नों नायदोब्रा दा नायबा only 2 minutes long. Bara kelawa. Kapan aja nggak bagus berlidih aja. Siapa nih? Juli kami itu hengkaraman sebara gelar na kumaybay. Beनिखायनो आङो दा एसे गोसोखांफिनदों आरो ना. बैसागुआवबाबो गोरलैद्राय आरो जोंना बेखौ खनोमोनलै। बे सुरादा साला क'क्राझार थांफिननो मोनगोन ना मोनाखैमोनथाय क'क्राझारनि मानसि लोगो मोनफ्लांबायना बियो दा मेथाइआ बेयो दा बिहामजोफोरजों मोसानाय मेथाइ बैसागु बोथोरनिसो नालाय इन्डिया मसला गुलामुरि माथो होनबालाय
Di bayan